Hello everyone. आंनि MB Vlogs YouTube चेनेलावहाय गासैखौबो वेलकाम. आंनि गारमाया थिग नङाब्लाबो जायखिया आङो भिडिअखौ बानायबाय जाखिनि हायो. दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि फुल भिडिअखौ. नायखांनायनि उनावहाय साबस्क्राइबबो खालामदो, बा शेयारबो खालामदो, लाइकबो खालामदो. दिनै डिसेम्बर दाननि 7 तारिख बाहाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनि कुसुबारि होननाय लकेसनावहाय मेडिकेल कलेज गायसनसिगोन. दा आंनिसिम बेखौनो बुंनो सानो, बे मेडिकेल कलेजावहाय जोंनि पाब्लिकआ जाहाथे खामानि मोनो, जब मोनो, आं बेखौनो हास्थायो, बेखौनो लुबैयो. दा नोंथांमोना जायगाखौ मिथिखागोन जानो हागौ. जायगाया बे बहानि? बे जाबाय दाख्लैसो जानानै थांनाय बर'नि साहित्य सभा जानानै थाङाखै होमबा? बे जायगायावनो बेखौ बानायदों. दा बे एथ' गिदिर दै, बे दै नामा जाहैबाय पाग्लादिया नदि जाहैबाय. नुफेराखैमोन, ओरैबायदि गुवारखा. दा बै रोबैनिफ्राय बे रोबैसिम ब्रिज खालामनायनि लाहार फाहार, थारमानि दिनै गायसनगोन. मानसिफ्रा दा बेजों हान्थिनो हागोन. दालाङा कमप्लिट जाखांनायनि उनावसो बेबो, आरो बिराद गुवारखा. तामुलपुरनि कुसुबारि होननाय जायगा, बाहायनो जागोन मेडिकेल कलेज. बे मेडिकेल कलेजखौ गायसननो थाखाय दा फैगासिनो दङ जोंनि आसामनि CM. नायलांनि लामाया बबेजों हाबो. ओरैहाय बै बास नुहुरनाया, बे बास नुहुरनाया बेजोंसो ओरै गिदिंनानै ओरै फैनानै नैबेजों गिदिंबोनांगौ. गोजान गिदिंनांगौ. पाब्लिकफोरखौ एसे खस्थ' होनाय बादि जाबाय आंनि नुनायाव आरोखि ना. लामाखौथ' बबेजों हाबनो होदों? मा गेट बन्द? लामाखौथ' बबेजों हाबनो होदों? एकदम फुख्रि जिं ना हमनोसो लेंहरदों नामा बाहायलाय? ना हमदो. बाहाय ना हमनोसो लेंहरदों खोमा, हाबनोनो होआ नै. बेजों हाबना होनो हायो, बे खाथियाव हाबना होनो हायो, बेजों हाबनो होआखै. बेजों हाबनो होदों मिथिला आरोखि ना. दा पाब्लिकखौ बिदि खस्थ' होनाया एसे गाज्रि जादों. गिदिं गिदा ओरै हाबहैनाया बिराद गाज्रि जादों आरोखि ना. दा सिदा खालामना होनांगौमोन बिसोर लामाखौहाय. नायनोसै, नुवाखै माबादि इमान खस्थ' थांबायना बिसोरो, बुजिनो मोनला. Bukan. Aku setengah lah, mungkin udah sini Pak. आंथ' सिङाव हाबखाला, ओरैबायदि
जाम जाखाबाय गेटआनो मोनब्रैल' गेट मोनब्रैजोंहा हाबनांगौआ मानसिफोरनाव बायनाय बेसेबां जाम गोन्दो गोन्दो ओरैबायदि जाम जाबाय बाहाय बाहाय हाबजाला बाहाय हाबनाय माने देहा खस्थ' मोननाय ओंखायनो बे हाबला आङो Ini mah